Hello guys, welcome to my channel. नोंथांखौ आंनि YouTube channel आव बरायबाय। नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै। बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। A few moments later. अब तुम लोग गलती से अगर नए हो तो सब्सक्राइब करो। वो जो लाल वाला बटन है उस पे अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया।